खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि बुलबुल बर'। दा बे समाव आङो दिनै बे जोंनि टंला फरायसालिमानि बे जोंहा हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारियाव जि रादाब बुथुमगिरि सार नोंथाङा फैदों आरो आं बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गोजोननायखौ आं बावहरदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै बे टंला फरायसालिमायाव मोनसे हारिमु दिन्थिफुंनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि थामोनथा, बर' हारिनि हारिमुनि जि जोंहा आसारथि दङ, नेमखान्थि दङ, गोदोनि जोंहा ट्रेडिसन दङ, बेफोरखौ जोङो हारिनि जि हारिमुनि जि हान्जा सुरनायनि गेजेरजों जोङो दिन्थिफुंदों। मानो होननानै बुङोब्ला टंला फरायसालिमायाव दिनै कलेज उइक दङ आरो कलेज उइकनि गेजेरजों हारिमु हान्जा सुरनायाव जोङो हारिमु हान्जा सुरनो मोननानै जोङो गोजोननाय मोनदों। आरो बेजोंनो लोगोसे गोदो गोदाय जोंनि आबौ आबैमोननिफ्राय लानानै दिनै जोंहा बर'नि जि माखासे जोंहा आसार खान्थि दङ, बे आसार खान्थिखौ जोङो गासै जोङो बर' फरायसा लोगो नांनानै जोङो दिन्थिफुंदों। आरो बे दिन्थिफुंनायनि गेजेरजों जोङो बर' हारिनि हारिमुखौ जोङो फेहेरनो थाखाय जों नाजादों आरो बर' हारिनि हारिमुखौ जोङो फोथांना लाखिनो थाखाय जोङो नाजादों। आरो बिनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि हारिमुखौ जोङो गुबुन हारिनि मानसिफोरनोबो जोङो दिन्थिफुंनो हादों, बिनि थाखाय जोङो गोजोननाय मोनदों। आरो बेजोंनो लोगोसे जोंहा नैबे हारिमु हान्जा सुरनायाव जोङो बाथौ सिबिनायनिफ्राय लानानै जोंहा आसारिनिफ्राय लानानै, खेराइ हान्जानिफ्राय लानानै, बैसागो मोसानायनिफ्राय लानानै, आबाद मावनायनिफ्राय लानानै, बायदि रोखोमनि जोंहा बारलाम्फानिफ्राय लानानै बायदि रोखोमनि जोंहा आसार खान्थिफोरखौ जोङो दिन्थिफुंनाय जादों। आरो बे दिन्थिफुंनानै जोङो जोंनि जि टंला फरायसालिमायाव गोबां रोखोमनि जनजातिनि सुबुंफोर दङ, बिथां सुबुंफोराबो बादायलायदों। आरो बे बादायलायनायनि गेजेरजों जों बर' हिसाबै जोङो जोंनि हारिमुखौ जोङो गुवारै जोङो दिन्थिफुंदों। आं गोजोननाय मोनदों बे हारिमु हान्जा सुरनायखौ दिन्थिफुंनानै। गुबुन गुबुन जोंनि टंला फरायसालिमायाव गुबुन गुबुन जनजातिनि सुबुंफोर दङ, थामहिनबा फरायसाफोर दङ। आरो बे टंला फरायसालिमायाव जि हारिमु हान्जा सुरनायाव जोंहा गोबां जनजातिजों बादायनाय जायो। आरो बिनि गेजेराव जोंहा दङ, बर' हिसाबै जोंहा थाबाय, जों बर' हिसाबै जोङो दिन्थिफुंदों। आरो बेजोंनो लोगोसे जोंहा गरखा दङ, बेनिफ्राय जोंहा राभा दङ, एसामिस दङ, नेपालि दङ, आदिबासि दङ, बायदि रोखोमनि जनजातिफोरा दिनै हारिमु हान्जा सुरनायखौ दिन्थिफुंदों। आरो बेजोंनो लोगोसे बर' हिसाबै, बर'नि फिसा हिसाबै जोङो बर' हारिनि जोङो हारिमुखौ जोङो दिनै बे टंला फरायसालिमानि जोंहा हारिमु हान्जा सुरनायाव जोङो दिन्थिफुंदों। आरो बे दिन्थिफुंनायखौ दिन्थिफुंनानै जोङो जोबोर गोजोननाय मोनदों। आरो जोङो बेनि गेजेरजों दुलाराय बुहुम बिखानि बर' सुबुंफोरनिसिम जोङो मोनसे खावलायहरदों, जाहाथे बर'नि हारिमुखौ जाहाथे अरायसम जाहाथे फोथांना लाखियो। मानो होननानै बुङोब्ला हारिनि हारिमुवा थायोब्लासो जोंनि बर' हारिखौ जोङो गोजौसिन मानदान्दियाव जोङो दैखोलांनो हागोन। बेनिखायनो जोङो बर'नि हारिमुखौ अरायसम फोथांना लाखिनांगोन आरो बर'नि हारिमुखौ जोङो अरायसम फेहेरनो आरो फोजौनो थाखाय जोङो खामानि मावनांगोन। आं बुंनानै आंनि बे।